खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बर' सिकोला अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ शर्ट भिडिअ' जानाय नङा। दिनैनि टपिकआनो जादों गरेस्वर कलेजनि मोनसे कालचार प्रसेसिं। बेनि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आं जेसे हायो एसेनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो। नै दायो जोंनि डिपार्टमेन्टनि फंबाय बिनानावमोना रेडि जागासिनो दङ। लोगोफोर, आङो माखासे भिडिअ'खौ लाजोबनो हायासै, बेनिखायनो जाखिनि क्लिप्स दङ बेखौ नोंथांमोननिसिम दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय। আজি কালচার প্রসেশনের প্রথম স্থান লাভ করা গণ ডিপার্টমেন্টের ছাত্রছাত্রীসকল
Bye.